आनारस दंफांफ्रा एकदम आयै मा जाखोसै दिनै फुंनिफ्रायनो जोबोद अखा ओरैबायदि अखा माने सारमोन न'आनो लोमजोबबाय नै फुख्रियाव उसिनानै नायनो हागोन नोंथांमोना नै इथिंजाय फुख्रियाव उसिजोबबाय आयै लिसु दंफाङा मा जाखो आंना नैबे लिसुमोन नै बानलु दंफांफ्रा नुदोंना सारमोन फुख्रिया ओरैबायदि उसिबाय माने न'आव हाबजोबबाय दैया एकदम पुरा माने दा आरो दसे हाबावनांगौबाथ' न' सिङावनो हाबसिगोन दैया सारमोन फुख्रियानो न'नि ओरैजिं मोननै दंखायो एकदम माने ओरैबायदि अखा हादों दिनै फुंनिफ्राय सारमोन गिबियावनो खुलुमबाय सारमोन दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों नुंब्रोदो बरायना लाहरनाय जाबाय एकदम माने पुरा फुंनिफ्रायनो अखा ओरैबायदि अखा माने न'आनो लोमजोबबाय नै सिलायाव दै जाजोबबाय मा जाबावगोन दा जुदि आरो बिदि हाबावनांगौब्लाथ' न' सिङाव हाबसिगोन दैया सारमोन आंनि न'नि जिं फुख्रियानो मोननै दं नालाय फुख्रिनि नालायाबो एकदम खोबजोबनानै दङ बेखौहाय दायो एसे जावनो हरनो सेस्था खालामनि आङो दिनैथ' आरो जोंहा गोथार मंगलबार सान दिनै जोंहा गोथार बाथौ थानसालिखौबो आलारि बाथि फोजोंनांगौ दायो माने अखाजों फोजोंथ'नो हायाखै फुंनि समाव दा अखा गारबासो मा जागोन नायनो हागोन नै माबायदि अबस्थायाव दङ आंना दायोहाय न'नि बाथौ सिबिसालिया बाथौआबो दैजों उसिनो हागौ दा बिदिफोरबायदि अखाया जुदि हाबाय थायोब्ला नै ओरैबो नायनो हागोन इजोंहायबो माबायदि माने दैया माबायदि उसिजोबखो नै इथिंबो फुख्रि मोनसे दं सारमोन इथिंजायनि फुख्रियाबो न'आव हाबजोबो नै न'खौनो एकदम दा दसे इदि हाबावनांगौबाथ' न' सिङाव हाबसिगोन दैया आंनि इउटुब स्टुडिअ न' सिङाव नै ओरैबो दै गोजा नै अखाया माने ओरैबायदि गोसा हादों फुंनिफ्रायनो दिनै एकदम माने गारनायनि नामखौनो लायाखै दाबो हागासिनो दं बिथिंबो नायनो हाबावगोन नै सारमोन पुरा अखाजों एकदम लोमजोबबाय नै आंना दुगैग्रा न'आथ' दैसायावसो गोजावबाय फुख्रिनि नाखौ फैबा हमखुमानांगौलै नै आनारस दंफांफ्रा एकदम आयै मा जाखोसै आनारस दंफांखौ लोमजोबबाय एसेल' नुजानानै दङ दा दसे हाबावब्लाथाय बेखौबो नुनाय नंला दंफांखौ दै सिङावसो थासिगोन दायो नैबे दै नालाखौहाय जावगासिनो दं आङो बे दै नालाखौ खननैसो नायनो हागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ शेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ एबा गोदान ब्लगजों बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै जे बर' हारिनि गोजोन्थों